Dimoksti biya Bathौ Gौतुमा खुंगा 32थि बोसोरसालिया जुथुमायाव आसाम गौरव बान्था मोनगिरि बिथां अर्गेनिक आबादारि तेनजिं बड'सानो मान बावनाय। आसामनि जेरावखि थाङाबानो टटेलि फ्रि नङा होमबा टटेलि फ्रि थानो मोनगोन सरकारनि गारिफ्राव टटेलि फ्रियै दावबायनो मोनगोन बेबायदि मोनसे बान्था बियो आरो बेयो जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे गोग्गाथाव मोनसे बान्था आसाम गौरव बान्थाया आरो बिनो बिथाङा डिमाकुसि ओनसोलाव रावबो बिदि गिदिर बान्था लाबोनो हायाखैमोन बिथाङानो साहा आबाद एबा जिउआरि आबाद अर्गेनिक आबादनि गेजेरजों बिथाङा बेखौ लाबोनो हाबाय बेखायनो जोङो आं बयनिबो जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो कंग्रेचुलेसन बावहरबाय। Good afternoon everyone. खुंगा 32 थि बोसोरसालि जुथुमा डिमाकुसि बिया बाथौ गौतुमआ जाबायदि आंखौ अनार होदों बेनि थाखाय बयनिसिमबो गिबियावनो गोजोन हामलायनाय थाबाय। As a farmer, आंथ' रिलिजियसनि सोमोन्दै बांद्राय मिथिया किन्तु लाइफआव जितु जोङो मिथिंगाजों थाबोनाय बा जों जे मिथिंगा सिबियारि गोदोनिफ्रायनो जे जों मिथिंगाजों जों थाबोदों बा मिथिंगा सिबिबोदों बेनो जोंनि सिनायथि। दिनै बर'फ्रा जि जायगायाव थादों जि जायगायाव रायजो जादों बर'फ्रा हिमालय हाजोनि सेर सेर बा भुटान हाजोनि सेर सेर बेफोर जायगाफोरखौ जों जुदि मोजाङै सानना नायोब्ला जोंनि आबौ आबैमोना ओरैबायदि मोजां जायगायावसो संसारखौ जाखादों जि जायगायाव दैमा माने जि जायगायाव दैमा दोङो जि जायगायाव दैमु दोङो जि जायगाफोराव दैनि अभाब गैया ना खांख्राइनि अभाब गैया बा दाउसिन दाउलानि अभाब गैया बेफोरबायदि नेचारेल जायगायावसो जोङो सारभाइभ जाबोखादों। किन्तु दिनै जि जायगाफोराव ट्राइबेलफोर थादों जि जायगाफोराव बर'फोर थाबोदों बेफोर जायगाफोरा समनि सोलायनायाव लासैनो माखासे नेचारेल बुस्थुफोरा मिथिंगायानो जोबलांबाय थादों। किन्तु दिनै लासै मिथिंगाया जितु जोंखौ सापर्ट खालामाखै सम बायदि बोथोर सोलायाखै सम बायदि अखा गोग्लैयाखै नांगौ बायदियै जोङो फसलखौ जोङो मोननो हायाखै। 99% जोङो एग्रिकालचार बेकग्राउन्डनि जों आबाद मावनानै थांना थाबोदों किन्तु दिनै सम बायदि अखा गोग्लैलाय सम बायदि बोथोर सोलायलाय जों फसलखौ मोननो हायाखै जायनि कारनाव जोंनि आबादारिफ्रा गोदाव सोराव जोङो मा मावगोन मा खालामगोन किन्तु बे आदबखौनो आङो गोदानहै मडार्न फार्मिंआव आङो अर्गेनिक जायखौ बर'आव जिबारि आबाद मावनाय होननानै बुङो बे आबादखौ आङो गावनो एडप्ट खालामनानै लादों। दिनै अर्गेनिक आबाद मावबोनाया आङो 2007 निफ्राय मावबोदों बे आबादजोंनो लोगोसे आङो मिथिंगाखौबो सिबिनो थाखाय जिमानखिनि हायो आङो मिथिंगा सिबिबाय थादों। स' जोङो ज' जाना फालो जानानै जोङो मिथिंगाखौबो बासायनांगोन जोङो नेचारखौबो जोङो अननो रोंनांगोन आरो जोंनो थांना थानोबा मोजां खायद नांगोन मोजां दै नांगोन मोजां बार नांगोन जोङो बेफोरखौ मिथिंगानिफ्रायसो मोनगोन। स' हदाय जों मिथिंगाखौ अननांगोन अब्लासो जोंखौ मिथिंगाया अनफिनगोन। स' दिनै बेफोर खामानिखौ आं गोलाव समनिफ्राय मावनायखौ आंखौ बयबो मिथिखायो जे आङो फिसा जायगायाव थानानै आंनि प्रडाक्टखौ स्मल क्वान्टिटियाव आङो उत्पादन खालामोब्लाबो आंनि प्रडाक्टफोरखौ आङो USA जार्मानि केनाडा फ्रान्स बिभिन्न धरननि रायजोआव फिसा क्वान्टिटि हैब्लाबो आङो दैथायहरबाय थादों। थ' बेखौनो दिनै आंनि जा मावदों बे मावनायखौनो सापर्ट खालामनानै दिनै आसाम सरकारा आङो स्पेसियलिस्ट आङो धन्यबाद होनो सानो आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बेजों लोगोसे आंनि लाइफआव जितु आंखौ सापर्ट खालामबोदों केनेडियान NGO फार्टाइल ग्राउन्ड मेडाम पेगि कार्सवेल मिस्टार खेल खेलि फ्रम केनाडा USA नि लिजा माइल आरो आंनि आन्दोआव बुंनाय मोनसे बाथ्रा दङ जे साफ्रोमबो जौगानायनि आन्दोआव सासे आइजोनि आखाइ थायोनो बे आइजोआ जौगाहोयो बे जाबाय आंनि बिमा। आंनि बिमाया जागायजेननायनिफ्रायनो आं आबाद मावजेननायनिफ्रायनो आंनि बिमाया आंखौ सापर्ट खालामबोदों। दिनै बिसोरनि अननायाव दिनै बाहेरनि केनेडियान NGO दिनै माखासे फार्टाइल ग्राउन्ड लेभेल ग्राउन्ड ट्रेडिं बिसोरनि अननायाव दिनै आङो आसामनि गौरव बान्थाखौ मोननो हाबाय। बेनिखाय आं बयखौबो दिनै धन्यबाद होयो बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'बाय। थेंक इउ स' माच। गावखौ बावसोमनायखौ अरायबो बाख्नायो। नोंथांनि गोग्गो देहा आरो गोलाव जिउनि थाखाय गसाइनिसिम आरज गाबबाय।
गोजोन्थों। नोंथांनि फोथायजाथाव मुस्रि लगन बर' आफादगिरि, मुस्रि अरुण मोसाहारि, बानस नेहाथारि, डिमाकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुम थावनि खासिबारि गेलेग्रा फोथार अक्ट' 25 जानुवारि 2024। गोजोन्थों।